नानि नोंनि नामा मा नाम बबेनिफ्राय फैदों नों ओमफ्राय नोंनि आखाया मा जादों उन्दैयाव मा होनो जन्दिस जादोंमोन जन्दिस बायदि जानानै आइमोना जारिन थांदोंमोन ओमफ्राय जारिन थांनानै बोराया अबेबा गारहैदोंनो जारिदों नोंखौ गारहैदों बहा गारहैखो जारिनायखौ गारदों माखौ गारहैदों नोंखौ गारहैना जारिनायखौ गारा जारिनायखौ बे थाव जारिनायखौ गारहैदों थाव जारिनायखौ गारदों थाव जारिनायखौ गारदों होआसै ओमफ्राय नोंनि आखाया उन्दैयाव मोजां नंगौना नङामोन उन्दैयाव मोजांमोन दा आखायाथ' खंगि जाबाय आखायाथ' नै हमख्रबजोबनाय नोंनि आखायाथ' नै नोंनि आखाया खंगि जाबाय बेखौ थिखांनोबो हाया दा नोंनि थाखाय जों बिनोसै नोंनि आखाइ थिखांनो हायिखौ दे जों जिसिनोमोन नोंनि आखायाथ' बख्रबजोब्बाय दे दा जेरै जिसिनोमोन प्रै ताला आलेरि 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 जिजा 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 जिसु बिनि गासै आखाइ बोख्रबनायफोरखौ नोंनि फंसे बाथ्राजों गेजेर बेखौ मोजां आलेरि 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 जिजा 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 जिसुनिमोन ना जेरै जिसुनिमोन प्रै ताला आलेरि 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 जिसु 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 आखाइखौ ओरै खालाम दे जिसुनिमोन दे दिखां दे आखाइ खमना दे आरोबाव ओरै खालाम आखाइयाव लाबो आरोबाव दे आरोबाव जिसुनिमोन आखाइ गोजौ आरोबाव ओरै खालाम जिसु मावनो हायो जेबो गैया जिसुनि ओरै खालाम जिसुनिमोन ना जेरै जिसुनिमोन प्रै ताला आलेरि जिजा थेंक इउ प्रै ताला आलेरि जिजा आखाइखौ फुवार जिसुनिमोन नोंथां आखायाथ' बोख्रबजोबना बेलेग गुरै जाबाय नै जिसुनिमोन दिखांबाव जिसुनिमोन दिखां आखाइखौ फराय दिखां जेरै जिसुनिमोन आमेन दे हामबायसै दे आथिङावबो दङ जेरै जिसुनिमोन प्रै ताला आलेरि फोरबो नों मावनो हायो जेबो गैया नोंनि अननायजों बे दुखुथिया गथ'खौ ओंखारो प्रै ताला आलेरि जि थाबाय दे आखाइ खमना दे गलाय सिखालाय खालामनाय देनाय गलाय सिखालाय खालाम गथ' दे जाना दे ओरै खालाम दे आखाइबो आथिंबो नों नामा बोख्रबजोबनायमोन दे जिसुनिमोन दे प्रेसान नाजारि जिसुनिमोन आमेन दे हामबायसै दे नोंनि आखाइ मा जादों आंनिया दामपुर माबा दामपुर थांना जादों आखाइ मा जादों दामपुर थांना आखाइ आथिं बोख्रबजोब्बाय बेसे गोबाव जाखो आथिं आखाइ बोख्रबनाया आखाइखौ बे बोरला बायदि बदबजोबो नामा बे आखाइ बे बदबजोब्बाय नोङो बोख्रबजोब्बाय आथिङाबो बिदिनो दा जिसुनिमोन नोंखौ बेराय जादों प्रै ताला आथिं आखाइ गावखौनो दोना जिसुनिमोन आलेरि जिजा जिसुनिमोन आलेरि जिसुनि जोबनाय अननायजों बे दुखुथियाखौ उनखांदों नोंनि अननायजों जेरै आखाइखौ दादोंमोन आथिंखौ नोंनो दादोंमोन नों मावनो हायोमोन जेबो जायगा ना जेरै जिसुनिमोन प्रै ताला आलेरि आखाइखौ फुवार दिखां आखाइ खमना खालाम जिसुनिमोन प्रै ताला आलेरि
Jisinumai, Preitala, Hallelujah, Jesus, Preitala, Hallelujah, Jesus, Tabai, Ne, pai, akai ko de jisinumai, Preitala. Pore kalam, pore jisinumai, Preitala, Hallelujah, de kore, jisinumai, Preitala, jisinumai, Preitala, de hambai.